बेंटल डल्फिन क्लाब और लाइब्रेरिनि बानजायनायाव रुंसारि आइजाक नार्जारि गोसोखां क्रिकेट टुर्नामेन्ट बादायलायनाया जालांबाय। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अमर बसुमतारिनि राङारि अनसुंथाइजों बेंटल डल्फिन क्लाब और लाइब्रेरिनि बानजायनायजों 42 बोसोरनि थांनाय 24 जानुवारिनिफ्राय बेंटलनि जांख्रिखां फोथाराव सोलिबाय थानाय रुंसारि आइजाक नार्जारि गोसोखां क्रिकेट टुर्नामेन्ट बादायलायनाय जोबथा एबा फाइनेल गेलेनाया 3 फेब्रुवारि समबारखालि जालांबाय। गुबुन गुबुन जायगानि गोबां क्रिकेट हानजाया बाहागो लानायजों खुंनाय क्रिकेट टुर्नामेन्टनि जोबथा एबा फाइनेल गेलेनाया कदमतलानि इलाइट 11 आरो मालिभिटानि सिनायथि 11 हानजानि गेजेराव जादोंमोन। मोन्नैबो हानजानि गोख्रों गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों कदमतली इलाइट 11 क्रिकेट हानजाया मालिभिटा सिनायथि 11 हानजाखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। देरहासार हानजानो 50,000 नोगोद रांजों लोगोसे ट्रफी आरो रानार्स आप हानजानो 30,000 नोगोद रांजों लोगोसे ट्रफी होनाय जायो। गुबुन फारसेथिं जोबथा साननि फाइनेल क्रिकेट गेलेनाय बादायलायनाय हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अमर बसुमतारिया बाहागो लानानै क्रिकेट गेलेनायनि गेजेरजों थुलुंगा होनानै खुंनाया जाफुंसार महर मोननो हादों होनना बुङो आरो फैगौ समाव बेनिख्रुइ साबसिन खुंगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। जोबोद गोजोननाय फोरमायदों बयनिसिमबो। दिनै बे बेंटल जांख्रिखां फोथाराव मोनसे क्रिकेट मेच लेड आइजाक नार्जारिनि मुङाव लानाय जादों आरो बेखौ डल्फिन क्लाबा बेखौ दैदेननाय जादों। जोबोर मोजां खेल जादों आरो दिनै बे फाइनालमोन आरो बेयाव जोङो नुदों जे क्रिकेटखौ माने जोंनि ओनसोलाव गुरुत्थ' होनायखौ जों बारा नुवाखै, खिन्थु बेखौ आं गोबाव सिन्था खालामनानै जोंनि बे ओनसोलाव बे क्रिकेटनि गेलेनाय मोनसे स्पिरिटखौ बोखांनो हायो नामा, बे मोनसे थांखिजों आं बेखौ फुलि स्पन्सर खालामनानै गोबां टिम 16था टिम बेहाय जयनिं जाफैदों। जोबोर मोजां खेल जादों। आं दिनै बुजिनो मोनबाय जे जोंनि ओनसोलाव क्रिकेटनि जेनोखि गेलेनायनि स्पिरिट बे खमाखै, खिन्थु जेरावबो माखासे प्लेटफर्म गैयैनि थाखाय बेवहाय जोङो एसे खमखौ नुबाय थादों। फुटबला बांसिन जायगा लादों। दा बे हिसाबै दिनै आं नुबाय आरो फोथायनाय थाबाय जे दिनै जिखिनि उइनार जादों आरो रानार्स आप जादों बे ओनसोला बे क्लाबा खुब गोथौ आरो गोजान जायगानि, जेरै मालिभिटा बेफोरबायदियाव जों मिथिनो बा जों खोनानो मोनाखैमोन जे बेहायबो क्रिकेट गेलेनानै जे मानसिफ्रा दिनैहाय दंगासिनो दङ। आरो खोदोमथलि बे आंनि खाथियावनो, दा बेफोराव जों अभार एस्टिमेट खालामोमोन। जों नुबाय दिनै गोबां मोजां मोजां प्लेयाराबो दङ आरो गेलेनायनि मोनसे स्पिरिटआ दङ। दा बेनिखायनो बे मोनसे थांखिजों जोंनि ओनसोलाव जिथिया बलाबो थांबाय थादों, भलिबल थांबाय थादों, काराटे बेबायदिनो गोबां सना आरो गल्ड मेडेल लानानै जोंनि बिटिआरखौ नाम खालामनानै लानानै फैदों। थिग बेबायदिनो जोंनि बे ओनसोलावबो क्रिकेटआबो समान समान जायगा मोनगोन आरो समान जायगा मोन्थों आरो मोनसे जोंनि बे ओनसोलाव ढौ फैथों होननानै आं बेखौ साननानै बेखौ गावनो बेखौ अर्गानाइज खालामहोनाय जादों। आरो बेनि मुंखौ देग्लाय जोङो फार्स्ट ओरैनो राफलि जों खालामग्रोनाय जादों आरो जोंनि ओनसोलाव सासे रिनाउन आरो वेल नन जोंनि बे ओनसोलावहाय सासे टिचार्स दंमोन, आइजाक नार्जारि बिथां, बेनि मुङाव होनाय जादों। निस्सय आसा खालामो फैगोन बोसोराव बे खेला मोजाङै मोजां साबसिनै जागोनखौ जोङो आसा खालामदों आरो गोबां जोङो दिनै पार्टिसिपेन्टस जायफ्रा क्लाबफ्रा दिनैहाय फैनो हायाखैमोन बिसोर बुंहरदों दि जोंबो थांगौमोन, खिन्थु सर्ट टार्म जाबाय आरो एग्जामनि माखासे खोथा थाबाय होननानै जइन लाफैनो हायाखै। नेक्स्ट इयाराव आं आसा खालामदों बेनिफ्राय एकदम गरजियास एसे प्रग्राम जागोन, साबसिनै जागोन आरो पार्टिसिपेन्टसफ्राबो बांसिन जागोन आरो जेनोखि जोंनि बे ओनसोलाव मोजाङानो ढौ दङ। बेंटल ओनसोलावथ' क्रिकेटआ आवगायनिफ्रायनो गेलेबाय थायो, खिन्थु माखासे समनि गेजेराव बेखौ आं नुनो मोनाखिसैमोन आरो दा बेखौ आं सब समाय बे लामाजों थांबाय थायो। जोंनि फिल्डआव गोदो बेहाय गेलेयोमोन, दा मा गेलेला। दा बेखौ नुनानै आसा खालामदों फैगोन बोसोराव गोबां एक्टिभ रल लानानै बिथांमोना आरो खुंबावगोन। आं बेखौहाय एकदम नुहुरदों आरो मोजां मोनदों आरो। बेबायदिनो क्रिकेट टुर्नामेन्ट बानजायनाय बेंटल डल्फिन क्लाब आरो लाइब्रेरिनि फारसेनिफ्राय खेलाखौ जाफुंसार खालामनायाव राङारि अनसुंथाइ होनानै हेफाजाब खालामनाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अमर बसुमतारिखौ साबायखर बावनानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। ধন্যবাদ যাচিছোঁ আমাৰ নিউজ চেনেলসকলক। আমি খেলা আৰম্ভ কৰিছোঁ 2024 পৰা 24 জানুৱাৰীৰ পৰা খেলা আৰম্ভ কৰিছোঁ। আজি ফেব্ৰুৱাৰী 3 তাৰিখত আমাৰ অন্তিম খেল আছিল, ফাইনেল খেল আছিল আমাৰ কদমতলী ভাৰ্চাছ মালিভিটা। আৰু
কদমতলীয়ে উইনাৰ হৈছে। আমি আমাৰ ডলফিন ক্লাবৰ সৌজন্যত আমাৰ চৰাইগৰা ছাৰৰ মানে ফাইনান্সাৰত আমাৰ ছাৰ আইজাক মেমৰিয়েল ট্ৰফি আমি ইয়াত খেল অনুষ্ঠান কৰিছিলোঁ। দুটা টিমৰো আজি ফাইনেল খেল ভাল হৈছে আৰু প্ৰত্যেকটা টিমে ভাল পাৰ্টিচিপেট কৰিছে। বল ক্ৰিকেট বোলে মানে ক্ৰিকেট ইংলিছ গেমৰ দৰে হৈছে আমাৰ ইয়াত খেল, একদম জেণ্টেলিটি খেল হৈছে, বহুত ভাল খেল হৈছে। আমি আশা কৰোঁ প্ৰত্যেক বছৰ আমাৰ এই ডলফিন ক্লাবৰ সৌজন্যত আমি এই খেল চলাই যাব পাৰিম বুলি আমি আশা কৰোঁ। আৰু যদি ইয়াৰ পৰা যদি আমি উন্নত কৰিব খোজোঁ, আমি ভাবিছোঁ ডলফিন ক্লাবে আমি চিন্তা চৰ্চা কৰি আছোঁ এই টেনিছৰ পৰা আমি খেলটো মানে ডিউজত লৈ যাম বুলি ভাবিছোঁ, মানে লেডাৰ ডিউজত লৈ যাম। আৰু ডিউজত লৈ গ'লে খেলটো অলপ উচ্চ লেভেলত যাব আৰু কি খেলটো মানে টেনিছ খেলটো মানে কি এটা টেনিছ খেলটো এটা টাইম পাছ খেলৰ দৰে হয়তো, সেইকাৰণে আমি এই খেলটো আগবঢ়াই লৈ যাম বুলি ভাবিছোঁ আৰু ডিউজত খেলাব দিম আৰু কি নেক্সট বছৰৰ পৰা। অলপ মানে খৰচাটো অলপ বেছি, কিন্তু আমি চিন্তা কৰিছোঁ যে নেক্সট বাৰৰ পৰা আমি লেডাৰত লৈ যাম আৰু কি খেলাটো ডিউজত। 16টা টিম আমাৰ ইয়াত জইন কৰিছিল, 16টা টিমৰ ভিতৰত 2টা টিমে আজি ফাইনেল খেলিছে আৰু কি। আমি উইনাৰ টিম কদমতলী 50,000 টাকা দিছোঁ আৰু ৰানাৰ্ছক আমি 30,000 টাকা দিছোঁ উইথ ট্ৰফি। আমি চাইকেল ব্ৰহ্ম বসুমতাৰীক ধন্যবাদ জনাম যে তেওঁ আজি আমাৰ এই খেলটো আমাৰ ফাইনেন্স কৰিছে। তাৰ কাৰণে এই খেলটো হ'ব স্পনচাৰ কৰিছে, এই খেলটো তাৰ কাৰণে আমি পাতিব পাৰিছোঁ, তাক আমি বিশেষ ধন্যবাদ যাচিম আৰু